फिन आरोबाव गुबुन गंसेबाव नंसे बाजै हटेल आरो धाबा फसंबावबाय दिलीप ब्रह्मआ। बर'नि फिसा जाखांफुनाय फालांगिरि दिलीप ब्रह्म बिथाङा कामरुप जिल्लानि केन्दुक'ना राजा लामायाव गोदानै फसंबावबाय नंसे बाजै हटेल आरो धाबा। दावबायारिफोरनि थाखाय आदार जानाय जेंनाखौ सुस्रांनो खाबु लाबोदों हटेल आरो धाबानि बिगोमा ब्रह्म। बे हटेल आरो धाबायाव मोननो हागोन गोथाव गोथाव संनाय खुरनाय लोगोसे बर'नि आदार अमा बेदर, नाफाम, नारजि, सामु, लाथा एम्फौ आरोबाव गोबां। सानसारियाव थानाय नंसे हटेल आरो धाबानि गाहामा दिलीप ब्रह्मआ थारैनो रायजोनि थाखाय गोबां खाबु लाबोबाय लोगोसे नखर सामलायनो हानाय बादि गोबां सुबुंखौ खामानि होना मदद खालामदों। दिनै केन्दुक'नायाव फसंजानाय नंसे बाजै हटेल आरो धाबाखौ बेखेवना होयो आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि अदेबानि रङिया समष्टिनि एमएलए भवेश कलिताया। आरा केन्दुक'ना एसएसबি অর্থাৎ সশস্ত্র সীমা সুৰক্ষা বল আছে তার নাতিদূৰত 31 নম্বৰ ফ'ৰলেন হাইৱেৰ ওচৰত এখন নতুন খাদ্য সম্ভাৰ আমাৰ দীপ্তি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই আজিৰ পৰা আৰম্ভ কৰিছে। মই শুভেচ্ছা জনাইছোঁ, ধন্যবাদ জনাইছোঁ, গজংখাং দিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ সন্মানৰ ৰাইজে সুস্বাদ্যৰ এখন সম্ভাৰ ইয়াত পাবলৈ সক্ষম হৈছে। আৰু নিশ্চিতভাৱে এখন এথনিক্স অৰ্থাৎ পৰম্পৰাগত খাদ্য, জনগোষ্ঠীয় খাদ্য এজন জনজাতীয় ব্যক্তি হিচাপে ইমান ধুনীয়া এটা বিজনেছ আৰম্ভ কৰিছে। মই তেখেতক শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ৰাইজক আহ্বান জনাম সুন্দৰভাৱে ব্যৱস্থিতভাৱে লগতে কোনো ধৰণৰ অসামাজিক কাম এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটি নচলোৱাকৈ সুন্দৰভাৱে এই বিজনেছ लोगोसे गोबां गुन गोनां सुबुंफोरा बाहागो लाना बिगुमानो साबायखर बावहरो। बे समाव टंला हालामनि फालांगिरि राजु बर'आ आरो परन्दिया धाकुवा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जयन्त बर' बिथांमोना नंसे बाजै हटेल आरो धाबा बेखेवनायखौ बरायदों लोगोसे बिगुमानिसिम साबायखर बावदों। फिन गोदानै 10 नं बाजै हटेलखौ दिनै केन्दुक'नायाव बेखेवजेनबाय बे बिथिङाव बेस आं एक्चुअली बहुत थांखि लानानै नैबे केन्दुक'ना हटेलखौ खुलिनाय जादों। थांखिया ओरैबायदि जे जोंनि जितु असमाव जा बहुत दुखिया मानसि बर्तमान जोनोम जादों बा दुखियाफोरा बहुत अभाबी जाना दं, गतिके बिसोरखौ संस्थापन होनो थाखाय आं मथा मथि 100नि सायाव आं मानसि लाबाय दाखालि बावै अलरेडि दा दङानो रेडि मानसिखिनिया। गतिके बेखिनिखौ संस्थापन होनो थाखाय आं नैबे इन्डास्ट्रिखौ खुलिदों आरो बे इन्डास्ट्रिखौ खुलिनाय थांखियानो जाबाय आंनिया आं बनजों मोजाङै ओंखाम संनानै जाहोनाय जेरै फास्ट फुड रुटि मिठाइनिफ्राय आदि मानसिखौ दाना मोजां जाहोनानै आरो गथ'फोरनि थाखाय आं खेल धेमालि लादों इयाव जेरैहाय मारुतिजों रिमटजों गारि सालायनानै खुदियाफोरा एन्जय खालामनो हानाय आरो लोगोसे जाम्पिंआव खेला गेलेनो हानाय बिभिन्न गोजौआव गाखोना गाहायाव नामायनो हानाय खुदियाफोरनि थाखाय एक्सारसाइज बे प्रस्तुतखौबो आं लादों आरो नैबेहाय बिदिनो गथ'फोरा खुदियाफोरा गेलेलांनायजों लोगोसे आंनि हटेलाव जानाय लोंनायबो मानसिफोरा आपग्रेड जालांथो आं नेचारेल खायद' होनानै बेफोरबायदि आग बारायदों आरो बेखायनो आं रायजोखौ खावलायदों जे नोंथांमोना जिमानखिनि जोंनि एरियानि मानसि बा ओरै गुवाहाटियाव फैयोब्लाथाय हाबलांनानै आंखौ मदद होगोन होननानै आं अनुरोध खालामो आरो मदद होलांदो आंनि हटेलाव हाबलांदो थाइसे थाइनै आंनोबो होलांदो खेल धेमालि खालामलांदो जानानै गोजोननानै थांदो बेखौ लुबैनानै दायो आदाना मोनबेसे जाखो बर्तमानथ' मोनब्रै जाना दङ बेफोरबायदि आरो बर्तमान सानसारियाव थाबाय दुराकरायावनो मोननै इ मोनसे आरो आं अलरेडि 15 बिगा हा लाबाय रेलवेनिफ्राय रङिया टाउनाव नै 15 दिननि उनावनो खामानि मावना फैगौ मासाव अपेनिं हाया रेडि जाबाय जों 13 तारिखनिफ्राय खामानि मावगोन आं बेखौबो मेसेज होदों। बेखायनो रङिया एरियानि जिमानखिनि मानसि दङ नोंथांमोनाबो जाहाथे आंखौ हेफाजाब होनानै आंनि बै इन्डास्ट्रियाव नाव जावनायनिफ्राय खेला गेलेनाय खुदियाफोरनि बिभिन्न जानाय लोंनाय आयजन गथायखिनि एरेन्ज थागोन मिन पालननिफ्राय बेयाव जाहाथे लैहोर लैहोर फैना मदद होयो रङिया एरियानि टाउननि मानसिफोरखौबो आङो गुरै खावलायखाबाय जाहाथे आंखौ मदद होयो।
जानाय लोंनायाव बबेखौनो बांसिन गोसो होनानै आरो गला खुलिनाय जायो? बेस जानाय लोंनाया जाबाय नाम्बार वान जोंनिया जेरै खाद्य बर'नि खाद्य ओंखाम नङाबा सोलिया ना बेदर नङाबा सोलिया आं बेखौ खोब गोसो होनानै जाहाथे मेडिसिन होयि बुस्थु थलुवा बनजों बानायनाय बे बुस्थुखौ होनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेखायनो नोंथांमोना मदद खालामदो रायजोखौ खावलायो। आरो बबेनिफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन जिहेतु आरो दिनै गंब्रै जिहेतु से नं बाजियाव बिगोमा जानो हाबाय बबेनिफ्राय स्टार्ट खालामजेनदों? बेखौथ' आं आगोलनो बुंदों आं प्रथमथ' बानलु बेफारसो खालामोमोन बै लामाखै जेथिया बानलु बेफार खालामबाथाय खेथि मावबा ओमफ्राय बेलेगफोरा गारि सालायना थाङो गारि सालायना थांबा सानोमोन बिदि गारि बायनो हागोन ना सारि साखानि बाथ्रायाथ' बेलेग साइकेल गंसेखौनो बायनानै खमथा गैयामोन थिग बेफोरबायदि दिनै आगबारि एसे स्टेजाव मोनफैदों आरो गतिके गंब्रै दखान होनानै हय खम जाबाय 400 जोंनि एमप्लयखौ आङो लाखिनो हानाय बर्थमान आग बारायबाय आरो जोङो माखासे समाव नुनो मोनो गला होनानै बा दान मोनसे बा 1 बोसोरनि उनाव थैलांनायखौ नुनो बे माबाफोर जाहोन दं? बेफोरो जाहोन थायो बेफोर जाबाय बिसाकजों खाना होनांगोन सैथोजों खाना होनांगोन हद गोसोजों खानाखौ बानायना होनांगोन निजेनि साननानै निजेनि जेरै फिसाखौ जोङो जाहोयो मोजाङै रायजोखौबो बेफोरबायदि जाहोनो हानाय गोसो थायोब्लासो नोंनि दखाना सोलिगोन जुदि बिगुमाया जुदि फैसाखौल' ख्लाव लायोबा फैसाखौ किबागे लुटिनो जुदि बेखौल' थान्दा खालामोबा केथियाव बे साक्सेस जानो हाया मिसुलियाजों खाना होयोबा जाया जेरै आं मोनसे सान्स मोननायाव बुंनि एम्फौ आंनि दखानाव एम्फौ मोनदों होनना सानैसो मानसिया एडभार्टाइस होदों खाथियाव दखान दङ खाथियाव दखान थानायनि थाखाय एगेन्स्ट पार्टि आंनि दखाना थैलांथो बेफोरबायदिबो जानो हागौ बा बिभिन्न बिथिङाव बिभिन्न माबा मोनसे रुप लानाबो फैनो हागौ आरो बे एम्फौखौ आं नायदो बे फान्थावनि एम्फौ माने जों मेडिसिन होआ ना अरिजिनेल फान्थावनि एम्फौ आरो बे फान्थावनि एम्फौआ फैनोबो खोथानि खोथा सिङाव थानाय एवनायाव ओंखारनो हागौ खिन्थु बे खुनु साइड इफेक्ट जाया आरो आं बेखौ बुंदों गतिके बेखौ गिनो लागा खोथा गैया जोंनि नोंबाबो नङाबाबो आं खोथाखौ बुंबाय आरो बे निउसआ बेबायदि ओंखारदोंमोन गतिके बेखौ नोंथांमोना गिनाङा आरो जों बेफोरबायदि होग्रा मानसि नङा आरो होग्रा मानसिया थारमाने बारायै बुंदों आरोखि आरो जोंजों खुनु मोगा मोगि फेस टु फेस जानो जायाखै जों जेबोआनो मिथिया गतिके बे डुप्लिकेट मावदों होननानै आं एकदम डाइरेक्ट बुंबाय आरो नङाबा आं बिगुमा हिसाबै मिथिनांगौमोन आंखौथ' फेस टु फेस खालामना निउस लागौमोन जे नोंथांनि थालायावनो बेखौ होदो जों बिदिथ' बुंनानै एकदम गैया खमथा गैया सेक्रेटारि सिरि होदो बेखायनो आं गासै बर'नि हारिनि मानसिखौ बुंदों आरो एसामिसफोरखौबो बर'जोंनो बुंबाय गतिके बेखौ नोंथांमोना सिन्था दा खालाम नैबे समाव मा बुङो जिहेतु आदाया जाय बर'फोरनि गेजेराव सासे जाफुंसार बिजनेसमेन बुंजायो बे बिथिङाव बिदिहाय बेखायनो आं ओरैखौ खावलायो आरो आं बायदि नोंथांमोना हयथ' आंनिसाय बांसिन नाजानो नोंथांमोनाबो आगबायबो बे बहाय खालामनो थाखाय अकल हिक्खाखौ नाङा मानसिनो अभिगथा नांगौ थाखा फैसाबो नाङा आंनि हिसाबै आरो आंहाबोथ' फैसा गैयामोन मानसिनो बिस्साक नांगौ भगबाननि हद सैथो लामा नांगौ भगबाननि आरलनजोंसो थारमाने भगबाननि लामाजोंसो आगबायलांनो हायो हदाय भगबानखौ लोगोआव लानांगोन भगबाननियाव सोङै मावनांगोन अब्लासो दावगालांनो हायो बेखौ मेसेज होबाय आरोखि